होसोमजोबो नामा दिनै देलायाखै आं जेबो माने बोरैबा गाबनानै नै मेगनाबो बोरैबा जाजोब्बाय माखौ होनदो आनगाबदों नै खारन थायो आरोलै ना लोगोफोर बयाबो माबा मोनसे नङा माबा मोनसे दुखु थायो गासिबखौबो बुंस्लाबजोबबाय थानो हाया खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दायो हरनि सम आरोना लोगोफोर मोनाबिलिनि सम ओमफ्राय दा आङो माने आटा आग्लायनाय दंमोन आरोना नै बेखौ एवनानै जानो नागिरदों नै एवखांबायानो आरो आटा आथि ओमफ्राय नै दासो हासबेन्डआ ब्लग लाफैबाय ओमफ्राय नै बिथिंजा आङो मैगंजों दाउ बेदर रुदों आरोना ओइ लाइटखौ हो मबाइलनि नै लोगोफोर बे जाहैबाय लाइ मैगंजों दाउ बेदर आरोना लोगोफोर इखौ आङो बरियासे गोथावनो संबाय आरोना ओमफ्रायो दा नै इखौ हरबावनोसै आङो माने इदि लाइटखौ मबाइलनि लाइटखौ होबाथाय ना जोङो आरोना बोरैबा नुयो जोंजोबो ओमफ्राय र' आंना थावा दुंद्रायगोन इखौ होग्रोनोसै आङो ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोनजों मोनसे बुस्थुसो शेयार खालामनो होननानै बे ब्लगखौ लाब्रबदों आरोना दुखुबाबो नङाबाथ' आंना दिनैनि दिना दुखुसोमोन लोगोफोर ओमफ्राय मा होनो र' आङो देखायगोन आरोना नोंथांमोननो मा बुस्थुखौ शेयार खालामनो नागिरदों नै बेखौ एवखांबानो गैखाला नै एसेल'खासै ओंखामबो संखांबाय लोगोफोर हरनि ओमफ्राय ओंख्रियाबो मोनबाय ओमफ्राय बेखौ जानो होननानै एवबाय आरोना आङो ओमफ्राय माने जोंहा आमलाइनि लाइटखौ माबाखौ खोमोरना जिउ मेगना जोङो नङाबा गाज्रि नुयो हराव लाइट होबाथाय मबाइलनिखौ माने लोगोफोर लेखान्द' नखर आं बोरैबा गादा सिथारबाय आं दिनैहाय माने लोगोफोर मा होनो आइया जोंहानि आइया न'आवनो माने बेखौ माने लोंबाथाय गेस्ट्रिकबो खारो आरो देहाखौबो मोजां मोनोनो आरोना सिगाङाव रोङामोन आरोना बेलेगनिसो बायना लाबोनानै लोङोमोन जोङो माने जों नङा माने आं नङा दै जोंनि आइ बाबा मोना ओमफ्राय हासबेन्डआबो एसे लोङो दानिया खिन्थु एमाव होनाय नङा आरोना ना होनगोन आं जौ बिदैखौनो होननांसिगोन आमलाइनि बिदै जौ बिदै आमलाइनि जौ होननांसिगोन आं इखौ थ' दा आइया बानायनो नागिरदों नोंथांमोनाबो नायना लानो हागोन आरो फैदो इखौ खामथ'नाय नङा दे ना दसे दोनथ'लांनि माने बोरै बानायो नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना नोंथांमोनाबो न'आवहा बानायना लोंनो हागोन गेस्ट्रिक खारोनो ओमफ्राय गेसफोरबो जानो हाया नामा बेनि थाखाय माने इखौ न'आवनो बानायनानै लोङो आरोना जोंहा फैदो आं देखायनोसै दायो नै इखौ दायो आइया सुनानै लाबोबाय आरोना नै मोननैखौबो नै इखौ माने दायो आइया सुनानै लाबोबाय आरोना नै बेयावबो ओमफ्राय इयाव दै होबाय नामा ओमफ्राय नै सिनि होसिगोन आरोना लोगोफोर मोजाङै नायनानै ला नोंथांमोनाबो न'आवहा बानायनानै लोंनो हागोन आरोना आमलाइनि जौ बिदै बिराद मोजां मोनो जाहैबाय जोंना आइया दै लाबोलाय दै इनिखौ लाबो इनिखौ नाङा बाल्थिं गिदिरनिखौ लाबो इबो मोजाङानो मैयासो लाबोनाय दै बासि ओमफ्राय मा होनो लोगोफोर बेयाव सिनिल' होयो नामा ओमफ्राय संख्रिथ' होआ ओमफ्राय इयावबो सिनि होखांबाय इयाव सिनि होखांबाय लोगोफोर नै मोनसेयाव ओमफ्राय बेखौ आरामसे मालाबा अमा बेदर बा दाउ बेदर जिखुनुजोंनो माने आइमोना इसे लोङो आरोना ओमफ्राय दाना हासबेन्डआबो सिखायबाय आंना बेदरफोर मोजांनो मालाबा बुरजा एवबाथाय आरो बिदिनो टेस्टि बुस्थुफोर संबाथाय माने इजों लोङो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेसे गोबावनि उनाव जागोन इयो मा बिदिनो 15-20 दिननि उनाव लोंजागोन आरोना ओमफ्राय बोरैबा गोमो जायो नामा एकदम जुमाय रोसि बायदि जाथारो आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे कारहा जालायोना आमलाया एकदम एसे रानाय आरोना लोगोफोर सिं हाबलाय मारो हस्सा गन्थङाव आंबो एसे ट्राय नायखांबायना ओमफ्राय मा होनो लोगोफोर एकदम जुमाय बायदि जाथारो आरोना खिन्थु एमाव होआखै नालाय दा जुमाय होनगोन ना होनला मिथिला आङो जुमाय रखमानो जाहैयो आरोना बुस्थुआ आमलाइनि जुमाय रोसि बानाय मारो खोमा आमलाइनि रोसिबो ना बेलेगफोरा बानायथ' एमाव होनानै खिन्थु जोंहा एमाव होआखै दे लोगोफोर इयाव सिनिल' लगायबाय बिमाया ओमफ्राय 15 दिन बा 20 दिन दोनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर लोंनो गोसोबाथाय बानायनानै लोंनो हागोन आरो न'आवहा आरामसे बेखौनो देखायब्रबनो होननानै दिनैहाय आङो मोनाबिलियावबाबो नोंथांमोनजों बेखिनि भिडिअखौ लानाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आंना माबा एवनाया खामलांगोन ओमफ्राय आरो खावसेखौ आङो आसार बानायनो होनना सानदों आरोना लोगोफोर नोंथांमोनजों जुदि आं बानायनाय जायोबाथाय शेयार खालामगोन मालाबालाय बेसे बुरजा दोनदों नोङो आं इखौ मोनसे जानोसै जादो नै गावानो दहाय जाया होनबाय लाबलाय मा दानिसो हानब्रबनाय नालाय ताजा दानिसो हानब्रबनाय नै
नै लोगोफोर बेखिनिखौ आङो माबा मोनसे खालामनो होनना दोनदों आरोना आसारबाबो ओमफ्राय हयथ'बा संख्रियाव सोमनानै आं बेखौ फोरानना बयामाव सोना दोनगोन आरोना उनावहा ओंखामफोर जाखांबाथाय जानो मानो माबागोन आरोना बानायनाय जाबाथाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेखिनिखौ आइया सोमासै आरोना जुमाय बानायासै ना मा बेयावनो दोनथ'नोसै आं ना माबायदि जादों आंबो मोनसे जानाय नायनि नामा मा नोंसोर जागोन ना इखो बानाय आं बानायनायखौ जाया बुंनाया बेबायदि थावनिखौ मोजां जागोन ओमफ्राय आंखौ इगनर खालामदो लोगोफोर मानो होनबा आं दिनै जेबो देलायाखै खानायखौ हबावाखैसो आङो बेनो जाहैबाय आमलाय रोसि अबेथिं दोनगोन इखो मा याहु ओमफ्राय आंना आखाया नायलाय आटा दांनानै अबेयाव बैयाव आयु नै आंना आखाया आटा गोजा नायलाय नुफ्लांबा माबा जायोना सानथाम सानब्रैसो जानायबा लोंजागौमोन ना खिन्थु नांगौ आरो मास मोनसेसोबा मोजांसिन जायो आरोना बरिया जायो मास मोनसेबाथाय पुरा जार गोसा बरिया जायो आरोना नोंथांमोना लोंफेराखैबाथाय आमलायफोर दंबा ओरैनो नस्त बानायनाङा आरोना बिदि बानायनानै दोन गारलाबायनाङा आरोना आमलाया बिराद मैल'बान बुस्थु आरोना ओमफ्राय दा इखौ दोननोसै आं नै खनाथिंजा ना टाइम टेबोलावनो नामा ना इसुङाव दोननांगौ इयावनो दोननोसै ना आं आखाइखौ सुहैनोसै नै जा माबा गोजा आटा गोजा नोंनि सावगारिखौ आं हेल' एभ्रिवान नै दायो दिनै हरावथ' माने बांद्राय भिडिअ लानो हायासै आङो नोंथांमोननो खालि माने आमलाइनि बोरैहाय जौ बिदै बानायनो हायो बेखौल'सो देखायनाय जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ फोजोबबासै आङो ओमफ्राय नै दायो सोरांबाय सोरांनानै दायो ओंखाम सानजौफुनि जाखांजोब्बाय आरोना बयबो खामानि फोजोबखांनायनि उनावसो नै दायो आङो भिडिअखौ लाफिननो मोनबाय आरोना मानो होनना बुङोब्ला हाबा जानाय मानसियाथ' अनेक खामानि थायो नोंथांमोना मिथिखायोना जानाय लोंनाय खांसि खुरै सुनाय न'नि फिसा फिसौ खामानि साफा मा दङ मावखांजोब्बाय आरोना बिनि उनावसो आं दायो नै एसे माना मोखां सोखां सुनानै खानाय सानाय हरनानै भिडिअ बानायफिनबाय आरोना मैयाथ' एकदम बोरैबा बानायखादों आङो नोंथांमोनाथ' नुखांबायानो जानो हागौ एकदम अबस्था गैयि आरोना जेबो खानाय सानाय हवाखैमोन आरोना आङो मैयाहाय आरो आं मोनसे खोथा शेयार खालामनो होननानै बेखिनिखौ लाफिनदों आरोना भिडिअखौ माने आंना भिडिअ होनायासो मा फन फैदों आंना भिडिअ होनायासो माने गरबर जादों ना मादों मिथिया माने भिउआनो फैयाखै आरोना ना नोंथांमोना आंखौ नायनो बाबायसो नामा मिथिला आरोना मानो होनना बुङोब्ला आङो मोजां क्वालिटिनि भिडिअबो होनो हाया बिनि सायाव आरो बेफोरबायदि माने मोजां खोथाबो बुंनो रोङा नालाय न'आव जा सोलिदों मा मावदों मा मावाखै जोंनि अबेबा थांनाय बेखौल'सो देखायबाय थानाय जायो आङो मोजां जायगाबो देखायनो हाया नोंथांमोननो बिनिखायनो नोंथांमोना जोंनि ब्लगखौ दाना नायनो मोजां मोनबांला खोमा मानो होनना बुङोब्ला माने भिउआनो फैथारला आरोना जोंनि भिडिअआ लोगोफोर आरो मोनसे खोथा माने नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आंनो बयबो आङो मा टाइमावहा भिडिअखौ होनांगौ आरोना नोंथांमोना बबे समाव बांसिन एक्टिभ थायो बेखौ आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मा होनना बुङो फुङाव होनांगौ ना सानजौफुआव होनांगौ ना मोना होनांगौ 6टासोआव ना माने मा टाइमाव होनांगौ नोंथांमोना आंनो कमेन्टआव एसे खोन्थाहरबा आं गोजोननाय मोनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं जेसेबां हायो नाजागोन नोंथांमोननि खोन्थाहरनाय बायदिहाय आङो माने होनो नाजागोन आरोना लोगोफोर आरो माने लागोन आरो लासैनो मोजां क्वालिटिनि केमेरा बिनि थाखाय नोंथांमोनाबोथ' सापर्ट होनांबायना लोगोफोर नङाबा आं मालाय माजों बायनो नङा होमबानो स' आं बेखौनो बुंनो होनना बे भिडिअखौ बानायबाय आरोना ओमफ्रायो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआवहा थाबैनो लोगो मोनगोन स' दिनैनि थाखाय बेखिनियानो मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो आरो कमेन्टबो खालाम आरो शेयार खालाम लोगोफोरजों जेसेबां हायो बेखिनियानो बाय बाय